रायजोआव खुंफुंजानो गोनां थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिखौ लानानै गोनांथार रादाब। थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिखौ लानानै नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब होनो सिगांदों। थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादनि खालारखौ फोसावनानै होबाय। नोंथांमोना दानिफ्रायनो बे साख्रिनि आनजादनि थाखाय साखाफारा जादो। फोसावनानै होनाय बायदिब्ला 15 सेप्तेम्बरनिफ्राय 17 अक्ट'बरसिम आनजादा खुंफुंजागोन। थामथि थाखोनि साख्रिनि आनजादा 15 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम खुंफुंजागोन। ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादा 22 अक्ट'बराव खुंफुंजागोन। थामथि थाखोनि साख्रिनि आनजादखौ फुंनि 10:30 निफ्राय 1:30 रिंगासिम खुंफुंनाय जागोन आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादखौ फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम खुंफुंनाय जागोन आरो बेजों लोगोसेनो ड्राइभारनि आनजादखौ सानजौफुनि 1:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4:30 रिंगासिम खुंफुंनाय जागोन। रायजोआव खुंफुंजानो गोनां थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिखौ लानानै गोनांथार रादाब। थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिखौ लानानै नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब होनो सिगांदों। थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादनि खालारखौ फोसावनानै होबाय। नोंथांमोना दानिफ्रायनो बे साख्रिनि आनजादनि थाखाय साखाफारा जादो। फोसावनानै होनाय बायदिब्ला 15 सेप्तेम्बरनिफ्राय 17 अक्ट'बरसिम आनजादा खुंफुंजागोन। थामथि थाखोनि साख्रिनि आनजादा 15 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम खुंफुंजागोन। ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादा 22 अक्ट'बराव खुंफुंजागोन। थामथि थाखोनि साख्रिनि आनजादखौ फुंनि 10:30 निफ्राय 1:30 रिंगासिम खुंफुंनाय जागोन आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादखौ फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम खुंफुंनाय जागोन आरो बेजों लोगोसेनो ड्राइभारनि आनजादखौ सानजौफुनि 1:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4:30 रिंगासिम खुंफुंनाय जागोन।